उदालगुरि जिल्ला दुलाराय बाथौ गौथुमनिफ्राय नोंथांमोननि निउस मिडिया पर्टेलनो आं गोसो गोरबोनि साबायखर बावबाय आरो गासै जोंनि बाथौ सिबियारि रायजो राजा बिथांमोननोबो आं गोसो गोरबोनि आंनि सिबिनाय खुलुमनायखौ बावहरबाय। उदालगुरि जिल्ला दुलाराय बाथौ गौथुमनि 32थि बोसोरारि जथुमा आरो अरां बियाब दुलाराय बाथौ गौथुमनि रुफाथि मायथाइ फोरबो। बे रुफाथि मायथाइ फोरबोआ जोंहा सानसे आरो खावसे हाबाफारिया जादोंमोन 21 खालार आरो 22 खालार। उदालगुरि जिल्ला दुलाराय बाथौ गौथुमनि हाबाफारिया 22 आरो 23 मार्च बे साननैनि हाबाफारि लानानै जादों आरो बे साननैनि हाबाफारियाव जों गाहायै गिबि सानखालि धोरोमारि सावरायनाय बे हाबाफारिखौ लादों। बेनिफ्राय आरो जोङो दिनैनि बे थामथि सानाव जोङो उदालगुरि जिल्ला दुलाराय बाथौ गौथुमा जोंनि गोथार फिरफिलाखौ जोङो बिरहोदों। बेवहाय जोंनि उदालगुरि जिल्ला हिसाबै गासै गं 22 बियाब दङ। गं 22 बियाबनि फिरफिलाखौ बिरहोदों। लोगोसेनो जोंनि रुंसारि जालांनाय जायफोरा जोंनो बे मुलुगाव संसारखौ खिन्थिनानै दिन्थिलांबाय बिथांमोनखौ गोसोखांनानै जों सोरगियारिफोरनि थाखाय जोङो गोथैसि बावनाय बे हाबाफारिखौ लादों। बे हाबाफारिनि उनावनो जोंहा माइनाव आरो लाइमोननि सावरायमेल जादों। बे सावरायनायाव जोंनियाव फुंखा सुबुं बाहागो लाफैदों आरो बिब्दियै जोंहा बेराफारसेथिं एखे समावनो दौरि आसारि आरो फोसावगुरुफोरनि धोरोमारि बिथिङाव सावरायनाय जादों आरो बे सावरायनायनि गेजेरजों जों बेखौनो फोरमायथिनो हास्थायो जे मुलुग संसाराव सुबुं माहारिनि गेजेराव बाथौ धोरोमनि गेजेरजों गुबुन गुबुन धोरोमारिनि गेजेराव बोरैहाय खौसेथि आरो अनलायनायनि गेजेरजों गोजोन आबहावा सोरजिनानै मुलुगाव गोजोनै रायजो जानायनि खाबुखौ बयनिबो गेजेराव सुबुंथिनि बिथिं नोजोर होनानै धोरोमारि बिथिंखौ फोसावनाय फोजोबनाय हाबाफारिखौ मावलांबाय थानो थाखाय जोंनि सावरायनायनि गेजेरजों बेफोरखौ बिथांखि लानानै मावफुंनो आवगायनाय जादों। लाइमोन गथ'फोर बांसिनै लाइमोन सेंग्रा सिख्लायानो जा बांसिनै मबाइलनि जि गोसारनाय बेनि बेलायाव जों नुदों गोबाङानो आवसिया जानाय। बेनि थाखाय माइनाव आफाद माबाफोर बिदि राहाफोर लागोन जोङो बयबो मिथिगौ आथिखालाव जोंनि लाइमोनफोरा माने एसे मबाइलनि गेजेरजों बिसोरो एसे दोरोदलांनायखौ जों नोजोर होनो मोनदों आरो बे नुनायनि गेजेरजों जों थांनाय बोसोराव माइनाव आरो लाइमोननि गेजेरजों मोनफ्रोमबो बियाबाव जोङो बेफोरबायदि सांग्रांथि मेल लाबोदों। गाहायै सोलोंथाइनि बिथिङाव बोरै आवगायनांगौ, जोङो फेग्रा मुवा एबा मबाइलनिफ्राय जों बोरै जानगार जानांगौ, नांगौ समावल' मबाइलखौ बाहायनांगौ, बेफोरखौ लानानै सावरायनायफोरा जोंहा बियाब आफादफोराव जादों। गाहायै खोमसि फोथायनायखौ बोरै बोखारनो हायो आरो बेनिफ्राय सोलोंथाइ बिथिङाव बोरैहाय लाइमोनफोरनि गेजेराव दावगानायखौ लाबोनो हायो एबा जौगानायखौ लाबोनो हायो बेखौ लानानै मोनफ्रोमबो बियाब आफादाव लाइमोन आरो माइनाव आफादा बे सांग्रांथि मेलखौ लादों आरो बे सांग्रांथि मेलाव उदालगुरि जिल्ला दुलाराय बाथौ गौथुमनिफ्रायबो गुबै आफादनिफ्रायबो बेवहाय बाहागो लानानै हाबाफारियाव मदद होदों। सोनाबारि जि हारिमु बेफोरो दिनै जोंनि जि माने जायगानि थावनियारि जिखिनि हारिमुफोर साग्लोबसारनानै बहाबा बहाबा गुबुंले खालामनाय। दा बेनि थाखाय बाथौ गौथुमा माबायदि खामानि मावगोन? जोङो नोजोर होदों जे जोंनियाव सोनाबारि हारिमुवा जोंनि गेजेराव गोसारदों। बे गोसारनाया मोनसे समाव बिराद स्पिड लादोंमोन, गोख्रैथियाव खारदोंमोन। खिन्थु आथिखालाव जोङो बाथौ धोरोमखौ फोसाबनाय फोगोमनायनि गेजेरजों आथिखालाव बे गुबुन सोनाबारि सोदोमस्रिनि फारसे गोसो बोनायखौ जोङो खमायहोनो हादों। आथिखालाव जोङो बाथौ धोरोमनि सोदोमस्रिखौ गायसननानै जोंनि बाथौ धोरोमा जे बर'नि सोदोमस्रि, बर'नि हारिमुनि गुबै बिथा, बे बाथ्राफोरखौ मोनदांहोदों आरो बिनि गेजेरजों जोंनि गेजेराव आथिखालाव जोंनि धोरोम सिबियारि मानसिफोरा बयबो खौसेयै जोङो गावनि आंगो हारिमु आसारखान्थि बेखौ हमथाना लाखिनायाव बयबो गोसो होदों। गोदान बोसोर सफैगासिनो दङ, बेलायाव रायजो राजासिम गोदान बोसोर सफैगासिनो दङ बावलिया।
बैसाग दान हाबनाय लोगो लोगो गोदान बोसोरा जागायगोन। जों उदालगुरि जिल्ला दुलाराय बाथौ गौथुमनिफ्राय गासै सिबियारि रायजो राजानो जोङो गोदान बोसोरनि हामग्लायनाय बावहरबाय। गोदान बोसोरा जाहाथे जों बे मुलुग संसाराव जेसेबां धोरोमारि मानसि दङ, जिब जिबि दङ, गासिबो अनलायना सिबिलायना जाहाथे जोङो अबंगसे आफा बोराइ बाथौखौ सिबिनानै बे मुलुग संसाराव जोङो गोजोनै थासारि सोमजिहोनानै बयनिबो अनलायनायनि गेजेरजों खौसेयै जाहाथे आवगायलांनो हायो। सुबुंथिनि बिबुंसार बा सुबुंथिनि खौरांफोरखौ जों फोसावनानै गासै धोरोमारिनि गेजेरावनो अनलायलायनानै रायजो जानानै जोङो आसाम भारत बेखौ जौगाहोनायनि बे बाथ्राखौ जों साननानै खामानि मावलांनांगोन। बेखौनो गासै धोरोमारि आरो गासै जोंनि बाथौ सिबियारिनि खाथियाव गुरैयै खावलायनाय आरो आरज गाबनाय थाबाय।